जाय मानसिया एक्टिं रल खालामो बर'नि शर्ट मुभियाव हु इज अनिल सोर अनिल अनिलखौ नोंसोरसो बानायदों नोंसोर अडियेन्सफ्रासो बानायदों मा लाब दं ना एक्टिं दं ना मा बाल दङ बिसिनाव ना एक्टिं स्किल्स दं ना मा बाल दं नोंसोर जे बे अनिलखौ जे गोजाव लांहोदों दिनै नोंसोरनो बुगि मा लाब दं ना एक्टिं दं ना मा बाल दं नोंसोरसो लांदों दिनै मा नुनो मोनखो बेखौ दिनै जे एफाग्राब गाज्रि जे मोनसे अडिअ मोनसे भाइरेल जादों मा नुनो मोनखो मा लाब दं आरो मोनसे खोथा खोनासं गावबा गावनि बिनानाव बिब' सोरबा न'नि सोरबा फिसाजोफोर दंबा सामलाय माखासे फिल्म इन्डास्ट्रियाव सानै हयै सोहर आंबो सासे फिल्म इन्डास्ट्रिनि मानसि आरो बिसाखौबो आं बुंनो सानगोन बेबायदि जाल्ला माल्ला एक्टर जाल्ला माल्ला माखासे रल प्ले खालामग्राफोरखौ सानै हयै एवार्ड हो लिंहर इनभाइटेशन खालाम फिल्म अफार हरबानो दाथां रावबो बिनानावफोरखौबो बिब'फोरखौबो आं बुंहरदों फिल्म अफार हरबानो दाथां बे 1000 2000 3000 ओरैनो फैखायो खामानि मावबानो जेबो नङा मा सोर फैसा हरनो हानाय इन्डास्ट्रि दंलै बेवहाय जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव सोर फैसा हरनो हानाय दङ दिनै जोङो खस्थ' खालामनानै मावो खस्थ' खालामनानै मावहैथों दिनै मा अडिअ भाइरेल जाखो बेथ' बिराद गाज्रि होमबाथ' गाबोन आंनि बिनानाव आंनि सोरबा बिब'फोरखौ आंथ' हगार हरनो गिगोन होमबालाय लाब गैया बेफोरबादि मानसिनि फिल्मखौ बेफोरबादि मानसिनि मुभिखौ नायनानै जेबो लाब गैया दिनैनिफ्राय बाद हो नाम लाथ'बावला आङो माखासे मानसिफोरनि फिल्म मुभि नायनायखौ बाद हो जेबो लाब गैया नोंसोरसो थोनहरदों दा नोंसोरनो भुगि नोंसोरनो थोनहरदों गोजौ लेभेलाव नोंसोरनो भुगि दा नोंसोरनो गाहायाव लाबोफिन आरो नोंसोरनो अडियेन्सनो पाब्लिकनो 1 सेकेन्डबो नाङा नोंसोरनो पाब्लिकनो बेबादि फिल्म बेबादि माखासे मानसिफोरनि फिल्मखौ गाहायाव लाबोनो थाखाय 1 सेकेन्डबो नाङा मारै 1 सेकेन्डबो नाङा जे बिसिनि मुभि नुबाय बिसिनि फिल्म नुबाय स्लाइडल' खालाम मबाइलखौ नायनांगौ दरखार गैया भिउ थाङाबानो जायो नोंसोर मा सानो नोंसोर हट कमेन्ट्सआव